अन्थाइ दङ माइ गाबानो गैया आरो अन्थाइ दङ एसे लामा सेराव आराम माइरं सालिगासिनो आं सा लोंखांलायबावबाय नै माइरं जानायाव नै एंखुरखौ बैसागोनि जुमाय संसै आंहा नै लोगोफोर बैसागोनि जुमाय संनोसै एंखुरखौ लोगोफोर सोर सोरहा बैसागोनि जुमाय संखांखो कमेन्टआव खिथाहरदो लाइक खालाम लोगोफोर गाज्रिबारियाव थांनाङा मा होनदों अबेयाव गेलेदों बोरैबा दैखराव थलखबलांगोन माइरं जावदों आंहा लोगोफोर फिसालाया नेगासिनो ओइयाव गेलेगासिनो बाबाया बिमा फिसा माइरं जावदों फिसालाया आंजों खाथियाव गेलेबाय थादों आरो बोथोराबो थान्दाथारहाय दिनै
लाइक खालाम लोगोफोर सब्सक्राइब खालामना होलं लाइक खालाम जोंहा बाल्थिंसे हाबाय लोगोफोर बाल्थिं सालिखांबाय आरो थिङाव एसे जाबावनोसै बांद्राय गोबावबो जावला एम्फौरा बनलाइन गैया माथो लाइट दान लोगोफोर ओमफ्राय दाउआ जि साइस आदार जाफैदों आं माइरं जानाय खाथियाव
बबेयाव गाखोनाङा दे मा गाखोनाङा माबोरै हाबफैफिनगोन फिसालाया गेलेगासिनो स्कुलबो गैया नालाय स्कुल खुलिथ'वाखै आरो बाबामोना 1 थारिखनिफ्रायसो खुलिगोन गेलेगासिनो बिमानि खाथियावनो आगैमोनालाय आब'जों माबायदि नाव जावहोदों नायनि इसर नों मोनहागोन अबाव बेयाव आरो इसर ओइयाव नाव जावहोनाय गेलेगासिनो बाबाया इनो आंना मैथ्रु फिथाइया ओइनो देरबावलायबाय लोगोफोर दाख्लै अमा बेदरजों संनाया नै गिदिरथारसै मालाबा जाबावनांसिगोन नाजों ओइ मोनहायाबा गाखोना दे मा गनजों लेंहर नाव बानायनानै गेलेगासिनो स्कुलबो गैया नालाय 1 थारिखनिफ्रायसो खुलिगोन आरो अ थांनाय नोंसोरो न' सिङाव जायजों थांनो मोननि गाबदोंले गानाङा आथिङा जिजि जागोन आंना साजो सानै नै ओइनि दाउआ जि मोजां आं थाखोमानोसै नै नानि नों मुरि गारनायखौ दाउआ जाफैजोबबाय नै ओंखारनाङा दे गाहायाव ओंखारनाङा जिजिसो गाहायाव ओंखारनाङाथ' आरो गुन्दैया गफङो गोलैगोन मा दे इयाव गाखो दे आं हमथागोन दे गाखो दे मालाय मानसिफ्रा जा टाउनाव थांदों नै बोथोर थान्दाखाय मा मानसिफ्रा टाउनाव जा थांदों हनै चावमिन पिज्जा जाहैदों खोमा लोगोफोर मालाय मानसिफ्रा जा मटर गाखो टाउनाव थांदों जोंहा नै न'आवनो माइरं जावगासिनो मा होनदों दिनै मा बाराय दिनै सेटारडे गाबोन रबिबार गाबोन स्कुल थांनाय नंला मानो थांगौमोन समबाराव लायदो आरो एडमिसन फर्म होबाय होआखैदां थांदों खोमाथ' मानसिफ्रा माबा मिटिं जादोंमोन दादों माबा फुंनि माबा गारजेन मिटिं जादों खोमा ए होदोंबा गैलानो मानो थाङाखै फिसाजोना स्कुल दंमोन थाङाखै दिनै अखा हानायखाय बानानै बादोंमोन नोङो नानि फिसालाना गैया फिसाजोना दंमोन आरो फुङाव जि अखा हाबायना लोगोफोर जोंथिंजाय गोलैगोन दे
Lagi deh. Bukan buka. Lúc này cháu không thân cái nơi gửi lại của sửa beng này. Barabe một khăn xin biết không bờ Hadri. Ji gufung bai de. Gufung. Saja saneya. Jirgasina. Bai cinai फिसालाया गेलेगासिनो. मा होनदों? ओइलाय गोथां सुगानदों मानसिफ्रा. ओइलाय नोंसिनि स्कुलनि मानोथो इलाय? ए लोगोफोर दोनथ'नोसै बाय बाय